시간이 시험합니다. 그냥 어디에도 말씀드리는 जोंनि बिफांफोरखौ जों मावनो थाखाय बिफांफोर जोंनि बिफाफोरा जों गावसोरनि मोदोमजों बोलोजोंहाय आंखौ होनानैहाय जोंखौ फेदेरबोबाय जोंखौ फोरोंबोबाय बेनिखायनो जोङो जिबायदि मान बावनो गोनांब्लाबो जों थाहैनाय नंलिया अब्ला जों उन्दैथार मान होनो थाखाय जोङो थाम-थिम जाबाय बेनिखायनो जोङो बे समावहाय साफ्रोमबो बिमा बिफाखौहाय बिफाफोरखौहाय जों उन्दैथार मानखौहाय नाजानो थाखाय खावलायो Good. Boleh foto.
Come